खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन माने आंनि भिउवार्सफोर दिनै जाबाय मागो दमासि बे मागो दमासियाव माने गासैखौबो आं गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय मागो फोरबोनि थाखाय माने दिनैनिफ्राय माने जोंना बेहाय माने दिनैनो जानाय जायो आरो दाब दाब जायगायाव बेलेग जायो दा आं दंफैयो हजाइ जिल्लानि सिङाव थानाय सिदाबारि गामियाव बे गामियाव माने बे सिदाबारिनि गामिनि मानसिफ्रा आंखौ माने भिडिअ बानायनो लिंनायखाय आं फैबाय आरोना बे गुमैमोनहानि न'आव दङ बे माने गुमै आरो आब'आ लिंहरदों नालाय बे गिबि ओमफ्राय आं बेहाय माने खोथाया बेनो जाबाय सिदाबारि गामियाव आं नुनाय बायदिबा जोंनि बर'नि भितराव बिदिथ' बानायनाय जाया जिगाबनि एक्जिबिसन जेनेबा मुर्ति सुर्ति बेहाय खिन्थु राबन बानायनाय नुदों आरो बेखौनो नायनो थांनि आं बर'नि भितराव नुवाखैनो दे होननो थाङोब्ला आरो नाथाय जोंनि हजाइ डिस्ट्रिक्टआवबो बर'नि भितराव बे सिदाबारि गामियावनो फार्स्ट टाइम आं नुनाय जादों बे माबाखौ आरो जिथुनिखि जिगाबनि मुर्ति नुबाय माने लामाथिं थांबा नुयो दा दिनै नायबावनोसै आरोबाव भिडिअ बानायनो लिंनायखाय बे मागो फोरबोनि गासैखौबो फिन खेबसेबाव गाहाम हामलायनाय थाबाय आं दङ दा गुमै मोननायनि न' बे जाबाय जोंहानि गुमै आरो एजा आब' माने आरोना गुमै आरो आब' बिसोरनो फैदों इनभाइट खालामनायलाय माने जों बे जायगायाव थांनोसै आरो जिथुनिखि मागो माने फालिगासिनो आरो बे ना दा गुमैया माबा मोनसे बुंगोन दा जों बोसोरैबो जों बायदि दमासिखौ जायो दा बैयाव जोंनि किसुमान माने मोजां किसुमान माबाखौ बानायनाय जायो जोंनि बे जिखिनि माबानि जिगाबनि मुर्ति दावराय माबा बायदिसिना देग्लाय भीष्म राजा बानायजों लोगोसे आवगायनि ट्रेन बानायजों बिजों प्लेटफर्म बानायजों दा बेनिखायनो बयनाखौ लिंहरदों जे बिथाङा जाहाथे जोंनि नैबे आवगायनिफ्राय फालिबोनाय बे फोरबोखौ जाहाथे एसे मोजाङैनो रायजोफोरनि सिगाङाव माने बुजायनानै होगोन होननानै आं मिजिंथिदों आरो लिंहरनाय जाबाय दा बे सिदाबारि गामियाव आं नुनाय मथेबा जोंनि बर'नि भितराव बेबायदि जिगाबनि माने मुर्ति माबा माबि बिदि माने एफा नुवाखै आरोना माने बे गामियाव जों हजाइ जिल्लानि भितराव आं बे गामियाव फार्स्ट नुदों आरो सिदाबारि गामियाव बे बिथांनि रायजोखौबो आं थेंक इउ होनो सानो फार्स्ट टाइम नुदों आरो माने नुगोन आरोना जों दा थांबाय थानोसै जायगायाव नोंथांमोननि नायबाय थानोसै आरो सिदाबारि गामि बेनो बे आब'मोना आइसिडिएस मावो आब'आ मास्टारनि आरो नोंथांमोन जों हाबबाय आरोना नोंथांमोना नायबाय थादो हेल' बे जाबाय गुमै बे भीष्म राजा ना बे भीष्म राजानि माने मुर्ति बानायनाय जादों मेक्सिमाम बेयो 25 फिटसो जागोन आरोना बे गिदिरनो बानायदों आरोना नोंथांमोना खनसे नायना ला देखायदोंमोन खनसे नायना ला आरो दंबावो आरो आवगायाव देखायगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअफोरखौ आरो दा जों आरो दिन्थिबावगोन आरो बेहाय दङ माने भीष्म राजानि अनगायै आरो बेलेग दङ बे जाबाय आवगायनि जिथुनिखि कयला ट्रेन आरोना कयला ट्रेन बेखौ बानायदों जोबोद मोजां नांदों बे फैनानै बे मा गुमै बेखौ बानायनाया माने मा गामिनि मानसियानो बानायदोंना जोंनि गामिनि बानायदों भागिन सासे दं बानायग्रा बेखौबो देखायगोन सानना नाय बेफोरबायदि बर' जायगायाव सासे बर' माने जोहोलावानो बानायदों बेखौ बिथांखौबो साबायखर बावनो सानो आं बेबायदि बनायनो हानाया आजिखालि टेलेन्टआ बहुत मानसिनिनो गैया जाय दङ बिथांनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय आरोना बे जाबाय कयला ट्रेन फार्स्ट जोंनि माबाया आरो बेनो कयला ट्रेना आरो बेनो कयला ट्रेनखौ मोजांनो माने बानायदों बेबो जाबाय कयला ट्रेननि जिथुनि डाब्बा आरो बिसोरो नोंथांमोना नुनो हागोन नायनो हागोन आरो जोबोद मोजाङैनो बानायदों सिनारिथ' लयलो माने नायनो हागोन बे कयला ट्रेन बानायदों आरो भीष्म राजानि मुर्ति बानायनाय जादों मेक्सिमाम 25-30 फुटसो जागोन ओमफ्राय बे कयला ट्रेन
मोजां नायना ला अलप भालके देखो सिनेमेटिक भालके आरो मोनसे खोथा माने बेहाय ट्रेनाथ' दङ ट्रेननि आरोथ' नांगौ जोंथुनिखि प्लेटफर्म बे जाबाय सिदाबारि भुगालि बिहु माने सिदाबारि भुगालि बिहु प्लेटफर्म आरो थ' नोंथांमोना नायनो हागोन मोजाङै नायना ला बेबो जाबाय आवगाय दिननि माने रेलगारि जिथुनिखि ट्रेन बेनि थारमाने प्लेटफर्मबो बानायनाय जादों नोंथांमोना प्लेटफर्मखौ नायना ला मानसिफोर जिरायना दं मानसिफोर जिरायना दं वेटिं खालामना दङ आरोना बेबो मोजांनो जिथुनिखि मामा प्लेटफर्म जायो बे प्लेटफर्माव जिरायग्रा थायो जिथुनिखि आं जिरायना लाबाय बायगोन नामा मोजाङै बानायनाय जादों आरोना बे गामिनि रायजो राजा मोननिसिम आं थेंक इउ होननो सानो मानो होनब्ला बहुत जायगायावनो आं नुवाखै बेबायदि माने एजुकेसन बानायनाय आरोना जेनोखि बिदि भीष्म राजा बानायदों ट्रेन बानायदों प्लेटफर्म बानायदों माने बर'नि भितराव होननो थाङोबा खम बहुत आंथ' फार्स्ट टाइम नुदों आरोना बे गोजोननाय थाबाय रायजोफोरनिसिम आरो नोंथांमोना आरो खनसे नायबावना लादो सिनायथि होनो नागिरदों बे आदाया जाबाय बे गामिनिनो आदानि मुङा आदाया माने राभा मानसि आरोना बर'जोंनो मिलायनानै दङ बे आदायानो माने बेफोर जिथुनिखि प्रसेस आरो बे बानायनायफोरखौ आदायानो हेड मिस्ट्रि हिसाबै सामलायदों माने आदायानो बानायदों आरोना आदानिसिम जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय आदाखौ बेखौ बानायनायनि थाखाय एबा आदानि टेलेन्टखौ नुनानै रायजोफ्रा माने गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो नागिरदों आरो बिथां आदानि टेलेन्टआथ' नोंथांमोना नुखाबाय जोबोद बरियानो बानायदों आरो बे आं जिथुनिखि दहायनिफ्रायनो बुंगासिनो बर'नि गेजेराव फ्राय बिदि नुनो थाङा नाथाय बेहाय बानायदों गोदोनि खयला ट्रेन बानायदों आरो जा भीष्म राजानि मुर्ति बानायदों जा प्लेटफर्म बानायदों माने गोदोनिफ्रायनो माने बेफोर दंखाबोयो नालाय बेनिखायनो बानायदों आरो थ' आरो बे जा आयं दङ आयंआ गामिनिनो ओमफ्राय आरो जा माखासे रायजो गावबुरा दङ गादि जागोन आरो गावबुरा आरो आयं जागोन आबौ जागोन आरो रायजोफ्रा बुंदों आरो बेदर संनायखौ माने देखायनांगौ होननानै बेनिखायनो बेदर संनायखौ देखायदों बेजा जाबाय ब्रयलार आरो बैजा लाब्रा आलु आरो जा सालाद बानायदों आरो बैजा अमा बेदर नामा बे अमा बेदर आरो इजाबो दावान नामा नाना इजा बयलार मोननै माने बयलार इजा बयलार ओमफ्राय इजा ओंखाम ओंख्रिखौ नायना लादो इजा अमा बेदर माने एसे पार्टिया दिनै गरमानो जागोन आरो सबाइ ओंख्रि आरो इजा जाबाय दं टमेट' संगासिनो आरो ओमफ्राय इजा ओंखाम संबायदों थ' रायजोफोर माने बेनो आरो जिथुनाखि बर'नि मागो दमासि जानाय पुर्ब जुगनिफ्रायनो जाबोगासिनो दाबो फालिलांगोन आरो फालिलांगोन उनावबो दाबो फालिगासिनो आरो उनावबो फालिलांगोन बे बर' हारिनि भितराव बेनो आरो फोरबोनि भितराव मोनथाम बे जाबाय फार्स्ट फोरबो होननांगोन ना बे मान बावनो थाखाय आं खावलायनाय जाबाय गोजोन्थों बिनि उनावनो जोंनि गामिनिनो गावबुरा सालायबोनाय मुस्रि बिजय बसुमतारी बिथांनो गावनि बिसि कालि बसुमतारीया गांसे आर'नाइजों मान बावनो नागिरदों बिथांखौ मान बावनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आखाइ खबनाय रायजोफोर बिनि उनावनो दङ जोंनि गेजेराव आलासि महरै लिंहरजानाय
अरन बाग्लारि बिथाङा सासे बर'नि गेजेराव गोदानै इउटिउबार दा बिथाङा दिनै जोंनि गेजेराव नुजाफैनो थाखाय जोबोद जोबोद आं साबायखर होदों आरो दिनै जोंनि गेजेराव नुजाफैनो थाखाय बिथांनो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं जोंनि गामिनिनो कान्दि बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय नैबे अरन बाग्लारि अरन बाग्लारि हजाय जिल्लानि सिङाव थानाय सिदाबारि गामिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।